O जाने जाना O जिउनि सना O जिउनि सना बोजबना दङ बिखायाव आंखौ नेवसिदों सानोब्ला मिजिंआ हले सिमां जायो La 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 Beautiful Hakia Oh Hyunga Nani Onga Gesua Menga Suna Nani Onga Gesua Menga Suna Itulah मेरे गारे सा आ नोंनि अनगा गोदै रावा गोसोआव माब्लाबानो समालाय रावखौबो नेबाय थाया ला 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 बारदै सिखोला नों अनजालि सिखोला नों समनि फाखनाव जिउनि मोदोमा मुलुगा गोजावलांबाय
Okay, Francis brother, okay. I'm Isa. Oh, Raza. Look for okay, guys. गोसोखौ हमथा थागोन आं खावरिया गोसोआ रावजों गैया समालाय रावनावबो एखे नङा सोर सोर दङब्रा नबनिता हेल' हेल' लाइक खालामना होदोब्रा नाम्बार हरलायनो सोर नाम्बार बिहरखोब्रा आंनावलाय मा नाम इयो धर्मेश मा नामब्रा एबा धर्मेश नाम्बार बिदों मा खबर खबरा गाज्रिलै मिसाखौलाय मा मोनो in murder bu bu बिगुर नाम्बार ना ओइ मा लाइक डान थेंक इउ सो माच हा आं मा मिथिगौ
दिनु लाइक डान थेंक इउ सो माच दिनु सानजि लाइक डान मा सिरि दाना सिरि माने बाराथ' सिरि नङामोन नंनायालाय घटनाया ओमफ्राय आङो माने माबा खोनासंदोंमोन आरो आङो लिर बा अके अन दं अके थेंक इउ स' माच अन थानो थाखाय अके Maxil, also good morning, good evening, good evening. Dino sila sibkang ke sona dino ओमफ्राय जोंना बसुमतारी लाइक डान थेंक इउ सो माच बसुमतारी अनामिका आब' थेंक इउ सो माच लाइक डान होनो थाखाय
दिनु अनन थेंक इउ सो माच दिनु अन थानो थाखाय दिनु मा ओंख्रि जानाय खोन्थाहरदो दे मा ओंख्रि जानायमोन दहायो दिनु मा ओंख्रि जानायमोन खोन्थाहरदो दे मेक्सेल कमेन्ट खालामदो सोर सोर दं मा एसे गोदाव सोरावब्रा आलु जोगोनार बिजौ सोमोन अके आलु जोगोनार बिजौ भाजासोमोन आरोना ओमफ्राय नोंस्रालाय मा ओंख्रिमोन जोंनिया माबासोमोन दालि ओंख्रै ओमफ्राय भिन्दिजों आलुजों भाजा ओमफ्राय बिदिनो लाइ ना मा बिलाइमोन भाजामोन आरोना ओमफ्राय अनामिका अन थेंक इउ दाउब्लेब बाजै सोरखौ बुङो दे खोन्था हायोना दाना दाउब्लेब आं हायालै सोरखौबो बेनिफ्राय अन अनामिका सोना होनांगौ आरोना अन दिनु अन थेंक इउ स' माच अन थाबाय थानायनि थाखाय नैलै लोगोफोर गामि बेरायफैदों आरोना आङो दायो लामा आरोना फिल्डआव एसे बार जाफैदों ओ हावा रे चांद तारे फूल सबनम तुमसे अच्छा कौन है आगे सुना मिक्सेल नदारना आं रावखौबो नाम सोर नादा दिनुआ
फिल्डआव थांदोंमोन आरोना सनजित गयारि इभिनिं जिनु दिदि थेंक इउ सो मच जिनु दिदि मोर तारा इखिनि सपोर्ट करने के लिए लाइक दें कर दो दीदी की खबर खबर फाल मैथ्रुखौ गाव हारसिंल' जाबाय आरो जोंखौ गारना नादरा मैथ्रुखौ ओमफ्राय जिनु अनन थैंक यू दीदी थैंक यू सो मच दीदी मुझे आके सपोर्ट करने के लिए दीदी थैंक यू मेक्स लागै सना बुंलाय आंखौ नों बेसेबां अनो नोङो खोन्थानांगौनो नै मेक्सेल बेसेबां अनो नो खोन्थाना हो ओमफ्राय दिनु माबा जिनु अनन थैंक यू सो मच दीदी ऑन रहने के लिए और जिनु दीदी किधर है मैं आपको गर्लफ्रेंड ढूंढने के लिए दिया था ना Dinu on thank you so much Didi thank you Dinu thank you so much थांसै नामा थांसै माइमखौ बे ओइ आं जालै मा सिरि जाखो सना ओंखाम मोनजायाखै नामा होनदारना मेरला ओंखाम बा माबा आंलाय रायलायगासिनो नों खोनायाखैदां नोंना माने खोमाया बारा थिग नङा खोमा आरोना माने खोमाखौ एरनानै ला मोजाङै साफा खालाम जाखिबा थाव गोथां सोना लाबानो जाबाय आरोना होमबा मोजां खोनागोन मेक्सेल लागै सोना बहा थांखो होनदोंना ओमफ्राय जोंना दिनुआ मिनिबाय आरोना हा ओं नंगौ लोगोफोर बे खोमाया खोनायाखै जादोंबा माने माबा मा होनना बुंगोन थाव गोथां जुदि थाव गोथां सोना लायोब्ला खोमायाव जिखिनि मैला दङ बियो गथा थरल' ओंखारबोगोन दै लोगोफोर एरनानै गवाखैब्ला आरोना सोंबा जाबाय एक्सपिरियेन्स माबाफोरनि एनि आदार्स प्रब्लेम मा खिथायो आरोना एकदमबारे डेन्जार आरोना आङो सब एनि आदार प्रब्लेम प्लिज टेल मी इन दा इंलिशमैन waiting water दिनु मा खबर दिनु हाबा मा होनना बुंगोन हाबा जानाया माबोरैमोनलाय भिडिअ'आलाय हाबा जानाय भिडिअ'आ माबोरैमोनलाय दिनु बै दैमा दै गाथोनाव नोंनि दिङाखौ जावबोगोन नों जेबोला सुमि हेलौ मा खालामदों आदा होनना सुमि खालामानायाथ' जेबो खालामाखै खालपाराव जिरायना दं आरोना आङो एकदमबारे हारसिं एकदमबारे जिरायना दं आरोना आङो केनेलावनो ओमफ्राय नों मा खालामदों सुमि खोन्थाहरदो दे नों मा खालामदों ओमफ्राय जोंना दिनुआ जा मिनिबाय आरोना ओमफ्राय जोंना माबाया मा बुंखो बुहुमा जेसे गुवार अख्राङा जेसे गुवार एसेबां अनो बाजै सना खोन्थाल' नङाब्ला अखाफोरबो होफैगोन आं नामिखा नांदों आरोना
नोंनि दिङाखौ जावबोगोन नों जेबोला आं थांबाय दै बाइन्डारा जोंना दिनुआ अके दिनु अके मार पुलिस फैदोंलै नै टिउटावनो गाबोन इलेक्सना जमा बेनिफ्राय इउसुमिकिया हाय हेल' नमस्के खुलुमबाय मस्ट वेलकाम इउसुमिकिया बोरो खबर सबर माबोरै खोन्थाहरदो दे नोंनि दिङाखौ जावबोगोन नों जेबोला अराय सम नेबाय थागोन दैमा गाथोनाव नोंनि दिङाखौ जावबोगोन नों जेबोला नि नि ना नि नि रे गा नि सा नि मानाव प्लिज निउ फ्रेन्ड जयनिं मि होनदों ज' निउ प्लिज जोंना सुमि ब्लगजों लोगो जा आगैजों सोर दङ प्लिज सुमि आगैजों लोगो जा बेनिफ्राय इउसु गुड इभिनिं नाव दाना सोर दङ कमेन्ट खालामदो जिनु कमेन्ट खालामबाय थेंक इउ स' माच माय फ्रेन्ड येस माय फ्रेन्ड You are blessed, we are blessed, you are blessed, you are blessed, you are blessed. Ashok Anand, thank you so much. दादू दाया करोगे आप मतलब समझ आज क्या करेंगे आप आज क्या करेंगे कुछ भी नहीं करेगा बोलो जोंना मेक्सेल वादाया अन थेंक इउ सो माच ब्रादार अन थानो थाखाय हरसे मान वीडियो नाया दाना हरसे मेन वीडियो क्या हरसे मान वीडियो क्या हरसे मेन वीडियो क्या मतलब क्या हरसे मेन वीडियो समझ में नहीं आया जोंना नाब्ले लाइक दान थेंक इउ सो माच उनु नाब्ले लाइक दान होनो थाखाय मस्ट वेलकाम नाब्ले आंनि एलबियाव उनु नाब्ले नों गैयिनिफ्रायनो आंनि एलबिया माबा बोरैबा माने उरां फारां उमा बैसा जालांबायलै उनु नोङो मा एलबि होआखै नामा ब्रा दासान्दि बैया माथो नटिफिकेसन फैथाराखै आंनाव ओमफ्राय राधे होनदों ओमफ्राय हेलौ नाब्ला होनदां उनु नाब्ले ओमफ्राय खोन्थाहरदो मा ओंख्रि जानायमोन लामायावसो दं बाजार थांगासिनो अके लामायाव बाजार थांगासिनो दं आरोना आदसा बाजाराव मा लायनो बेदरथ' लाबोखासिनो बायदोंमोन आङो ना अमाथ' गैला दायो बयलारफोर बेदर फिसाथ' जागोन बायदि मोनदों आङो दिनै जोमैसा बसुमतारी हाय ब्र नावना हेलौ ओमफ्राय जोंना राधे लाइक दान थेंक इउ सो माच राधे लाइक दिनेक्लि आदसा गुड इभिनिं राधे गुड इभिनिं कौन है प्लीज कमेंट गाइस उधर चला मैं ओम नमो शिवाय बेनिफ्राय मानबखौ उनुआ सानफ्रामबो फांसन मोसानो थांगौ दारा अके थांगासिनो आरोना सानफ्रामबो फांसन अके ओमफ्राय दारना जोंना अनामिका ओमफ्राय उनु राधे नावदों अके अन स्किपार
Sanjit plus you Sumika equals Sumi Mora Sanjit haha 11 like done. Thank you so much BM. ओ BM मोरा तो मेरा BM ना मेरा टाइमिंग चेंज हो गया रे, इसकी वजह से मैं आपका LB में जाने के लिए टाइम नहीं मिल रहा रे BM। फिर भी मैं BM आपका ओके राधे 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 राधे। बैसागु ग्रुपाव ओंखार नांबाय थाना LB होनो सम गैया होनबाबो सम होआ दारा अके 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 अनु बैसागु बोथोरा जोंनि बर'नि जाहैबाय नालाय मोसानांगोन। एबार जोंनि उदालगुरियाव बारा इन्ट्रेस्ट गैयालै बैसागुआव बुहुद खमलै जोंनि उदालगुरियाव आं एबार माने उदालगुरि माने खना खनलाथ' हेभि गोगोम जादों थेवबो एसे फिसा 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 जादों आरोना। उदालगुरि कलेजावबो बारा हेभि जायासै, जोंनि गामियावबो बारा हेभि जायासै, जोंनि गामि खाथियावबो बारा हेभि जायासै, गावबागाव गामिफोरावबो जों बारा हेभि नुवाखै आङो। ओमफ्राय उदालगुरि टाउनाव आरो मोनसे हेभि जानो थांगासिनो दं होननाय खोनादों आरोना आं लास्ट बैसागो। बात मोरा ओके ओके BM फिर भी BM मैं वीडियो देखता हूँ रे, वीडियो आप अपलोड करेगा ना तो मैं फुल देखेगा। और मैं वीडियो अपलोड किया था BM, मेरा वीडियो भी फुल वॉच करके दे दो। उसके बाद आरो दा एम्फौ लाथाबो फिदों बेलाय खाबाय थानांगौ। एम्फौ लाथा फिदों आरोना अके नै उनु नाब्ले इदि खालाम केमेरा स्टेन्ड होना दोननानै एम्फौ लाथा थाबाय थागोन, फेसेल बि होना हो, मानसिफोरा नायबायानो थागोन माबामोननि कुकिटिं मोननि बायदि। बेनिफ्राय जोंना इसके बाद MTया मा होनो MT नार्जारिया खबरफ्रा माबोरै फंबाय? MT खबरा मोजाङानो बिदिनो थिगानो दङ बर्थमान भगबाननि अननायाव गसाइनि अननायाव थिगानो दंथ'यो आरोना। बेनिफ्राय जोंना मेक्सेला माखो आलासि फैदों बेदर लायगासिनो अके बेदर लायगासिनो अके अके दिनै अन BM अके होदों। गितिमनिया हेलौ दाना हेलौ हेलौ माब्ला खोन्था हर उर्जिहायगोन दाना अके अके माब्ला खोन्था हर उर्जा हैगोन दाना अके। ओमफ्राय MT अन लाइक डान बर' ब्लग थेंक इउ सो माच। MT अन लाइक डान सन्जित अके साइलि थेंक इउ सो माच लाइक देनेक्ले जोंना MT अन थेंक इउ सो माच। MT नार्जारि अन बर' ब्लग अन MT अन नाया माथो LB कमेन्ट फरायाबा आरोना। नाया माने नायगोन माने नायाब्ला बेलेगफोरखौ नायो माथो एकदमबारे नायगोन बेलेग मानसिया नायो दै, बेलेग मानसियाबो नायगोन ना। जिखुनु अन थेंक इउ बेनिफ्राय MT अन बर' ब्लग अन अनामिका अन साइलि अन किल अन थेंक इउ अन साइलि हार्दिया अन सबिखौ थेंक इउ। सनालि लाइक डान थेंक इउ सो माच सनालि लाइक होनायनि थाखाय। बेनिफ्राय मा होनना बुंगोन जोंना अनुआ अन साइलि अन ओइ रामसिं सुवाद फाग्ला खेला जानला मोनला खमा खालामना दै रामसिं खेला नोंखौ थांनानै न'आव दोखैगोन आं खेला। ओमफ्राय अन ओइ रामसिं बैनाय सुवाद साला बिब'खौबा हरनो हाया नोङो। इसके बाद आयौ मा कमेन्ट सोर बेलाय दारा ओइ माबालै मा होनना बुंनो सख्ल' बख्ल' गथ' नालाय देरफुहांनाय जानला मोनलालै। इसके बाद आयु ओमफ्राय मोरा संजीत गोयारी मतलब क्या है? गोयारी मतलब टाइटल है रे ऐसा BM देबरमा मतलब क्या है? हम लोग का भी गोयारी ऐसा है। रामसिं सोर बेलाय हो फंबाय नारा रामसिंआ ना माने माबालायो मा होनना बुंगोन मथ'थे आं रामसिंखौ सिनायो आरोना। बियो जाहैबाय हादाननिलै मानसिया हादाननि आरोना, हादान साइडनि मानसि इयो। गाज्रि कमेन्ट खालामनाङा माने गाज्रि मोनलायलायो आरोना। माने आंथ' जेबो गाज्रि मोना नाथाय नायग्राफ्रा एसे बोरैबा मोनो आरोना, हामा आरोना। रेसपेक्ट होलायलाय गासैजोंबो। नोंनि बिसिगि जानो समायदों दाना होद सोर आंनि बिसिगि जानो समायखो? साइलि अन थेंक इउ साइलि थेंक इउ। आं मोसौ लांनोसै दा अके जोंना। ओमफ्राय माबा मा होनो अनु नाब्ले दा मा मोनायाव मा ओंख्रि? आंबो ओंख्रि गैया दे जोंहा न'आव ओंख्रि गैयाना दा मोनायाव आंबो ओंख्रि नांगौ।
नोंनि ओंख्रि भाजाखौ हरखुमाबानो जाबाय बेनिफ्राय बिगुर बेसे हैलाय गथ' गोदोरा बिगुर बेसे हैलाय होनदों फै एमके सानैजों थांगोन आरो ना नों फैलाय नों फैबासो थांनो हागोन आं ओमफ्राय साइलि अन थेंक इउ अनामिका अन बाय बाय संजीत ओल्ड फ्रेंड ओके ओके ओमफ्राय मेरा साथ नहीं है ओ यू मिस क्या हो गया बे नैलै माबा एमटि माबा माबि होनथारबाय रामसिङा हामालै हामा फंबाय हामालै बेफोरबायदि लिरनो हामा हामा बिदिनो हामा ओमफ्राय सोरथो नोंलाय हो सैमा गथ' साला नावना क्या हुआ सार नावना हामा नोंसोर सोमफ्लांलायलांबाय आङो बर'जों बर' सनमान होलायलायनांगौ बर'जों बर' बिदा फंबायजों सनमान होलायलायनांगौ जों बेफोरबायदि माने नै आं मोनसे खोथा बुंदो रावबो गाज्रि मोननो नाङा तेरा गार जायगा कालना आं मोनसे खोथा बुंनो जेनेबा नाय जोङो माने जेनेबा हमना ला आं डाइरेक्ट होन आरो जों बर'नि गाज्रि बुं जों बर'आसो मिथिगोन गुबुना रावबो मिथिया आरोना बेखायनो गाज्रि होनानै मा लाब मोनो जेनेबा जेबो प्रफिट गैया आरोना ओंखायनो बेफोरखौ होनालासिनो जेनेबा मोजां रायलायनांगौ माने जेब्लायबो आरो ना मा होनना बुंगोन गावनि नामखौ लाखिनो नाजानांगौ आरो ना माने ओरैबायदि आरो ना आंनि बुंनायनि मिनिङा जेनेबा इज्जतखौ लाखिनांगौ आरो ना लोगोफोर इज्जतखौ होनना बुंदों आरो ना आङो मार फाग्ला बे गथ'आ होनना आं खोन्थ'लै मार फाग्ला इज्जतखौ लाखिनो नाजानांगौ आरोना जेब्लायबो नाम खाराब जायो आरोना जेनेबा नाम खाराब जायो इज्जतखौ लाखिनांगौ आङो जेबो साना हाजार गाज्रि कमेन्ट खालाम आंहा जेबो आफुथि गैया आरोना मानो होनना बुङोब्ला बिदि आरोना बिनिखायनो थेवबो आरोना लोगोफोर बोरैबा जायो आरोना नायग्राफोराबो बोरैबा मोनो मानसिफोराबो बोरैबा मोनो आरोना माने ओरैबायदि होनना बुङो आरोना ओइ सुवाद रामसिं खेला बारना जों खेला नों दा थांनाय नराजोंबा ओमफ्राय मा होनना बुंगोन हामालाय बिदि मिथिबायना हामा बै सोरला थाम्फैया हामालै रामसिं हामा मिथिबायना आं एलबि दोननोसैलै आंनि एलबिआव राव गैला लोंथा आं रागा जादों दिनै आरोना आंनि एलबिआव रावबो गैया आरोना एमटि नार्जारि ब्रादार दंबा कमेन्ट खालामदो दे सरि ब्रना हामालै एमटि ना हामा एकदमबारे आं दा बिदि माबानो आरोना बोरैबा जायोलै जेनेबा हामा आरोना जेनेबा बेफोरबायदि बुंनो आज मैं बात करने का मन नहीं है ओके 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 मेरा भी आज मन खराब है रे मैं आज बहुत खराब है मतलब टू नाइट जों होख्लायहैनो बेखौ
मा आरामसिं सुवाद मा लोंनानै फेना दं नाब्रा नोंलाय सामब्राम
पितल जोनो गावथारहैगोन बिखायाव नोंखौ एके 47 लाग्रोनो हो सन्जित नाना ओके सालिकावा लाइक डन संजीत ब्रो ओके मूड ऑफ क्यों है आज मेरा मूड अच्छा ओवर है मूड ऑफ साइली बाजै मोरा सल'सो दे बया मोनलायगोनदा होनदारना नङा माबा ट्रानजिट एकदम आं बया मोना आं रावखौ बया मोना एकदम सोर बेलाय आं रावखौबो गाज्रि मोना मिथिबायना आं मथथे मानसियानो मुड अफ खारना दिनै मानसिया मुड अफलै दहाय फुंनिफ्रायनो मुड अफलै आं माने रावखौ गाज्रि मोना दै आं गाज्रि मोना आं मुड अफखा ओइ दहाय मा जानाय दाना ओइ दयो मा जानाय माने बुंलालां ट्रानजिट बोरैबा जायोलै माने एलबि आव बुंला आरोना माने खोनासंलि बोरैबा जायोलै मा होनना बुंगोन बिदिनोसै मा होनना बुंदों आरोना बाय मा जाया बुजियाखै आं होनदारना ओमफ्राय सन्जित साइलि बाजै मा जाखो सना होनदारना चेहरा काला सोरना मोनफैदों मा बाराम जागोन खोन्था मा बाराम जागोन होनदों साइली बाजै संजीत को क्या हुआ गिब्सन बोलो ना ओ कुछ भी नहीं हुआ रे साइली कुछ भी नहीं हुआ आई एम हैप्पी दिस इज आई एम माय स्किप बात ओए কি খবর কাম করা না আজি তাৰচোন দেউতাই সুধিবিচোন মা লগত মম মৰমী বাজৈ সনানি বিচি নাম্বাৰ কামটোতো
ইলেকশন শেষ হোৱাৰ পিছত হ'ব পাৰে দেই কাম গছ চছ কাটা আছে যদি গছ নহয় মিস্ত্ৰী পাৰ্মানেণ্ট যাবি ইয়াৰ লগত কথা পাতিম বাইক মালিকৰ লগত পাৰ্মানেণ্ট হৈ যাব बे खामानि सोंफैदों आंनाव आं खामानि लगायना होनो नागिरदों आरोना र' नों बाल गांजेमा नांदों आरोना एसकेबा ओइ र' आं गान्जा सोबनि दाना गान्जा सोबनो गाबोन लोगो मोनगोन आरोना अके एसकेबा आंलाय गांजेमानिसो बिसिदा नांदों सुजित नहीं बोलेगा तो बाय बाय मोरा ओ साइली क्या बोलेगा मतलब ओ अनामिका का एलबी में मतलब थोड़ा मतलब वो पर्सन मुझे हाइड किया वो मैं हाइड नहीं किया मतलब ऐसा हुआ था इसके बाद बुजागोन र' नों आंजों गांजेमा नांदों आरोना जोंहा दालुर बाजैयासो गाबलायदों बेसेरा अन्थावथावनो माबालै खोनाबायना मा होनना बुंगोन आं रियेल काहिनि खोन्थानो आरोना आङो मा होनो बे अनामिकानि एलबिआव थां माने आङो दङ बेनिफ्राय आं अनामिकानि एलबिआव आइडिजों दङ बेनिफ्राय आं मेन चेनेलजों जेके आब'नाव दंहैयोमोन ओमफ्राय जेके आब'नाव दंहैयोमोन ओमफ्राय मन'आ माबा मोनसे चेनेलमोन आं स्क्रिनशट मारना दोनदों र' दे मा नाम र' आं खामानियाव होना स्क्रिनशट मारना दोनदों स्क्रिनशट नायना राहिला बर' नै ओमफ्राय खोमा आरोना राहिला बर'जों आं अन पाप्पि होनना बुंदों आरोना जों आरोना नै मा होनो राहिला बर' आइडिया आरोना माने नाम खोमा आरोना आं मिथिया जेबो माने प्रान्जित नों सोंनाय खोन्थाबाय आरोना बिजों माने इयो दंहैयो आरोना ओमफ्राय आंखौ होनदों आरोना अनामिका बाजैखौ थगायदों नोङो अनामिका बाजैया नोंनाव गुंग्रि आइथिं थायो होनदों आरोना बुंदों आरोना ओमफ्राय बिदि होनबाय नालाय जेब्ला आङो मा होनो अनामिकानि एलबिआव फैबाय सोरनि दाय आं मिथिया जेब्ला अनामिकानि एलबिआव फैबाय फैनानै बेनिफ्राय आं कमेन्ट खालामबा अनामिका आं कमेन्ट खालामबा ओमफ्राय अलरेडि मन'ना ब्लु दंखायोमोन आंना ब्लु गैयामोन ओमफ्राय मन'ना आरोना ओमफ्राय मेन चेनेलजों जिखुनु आं मन'नि माबाखौनो नुवा आरोना मा होनना बुंगोन कमेन्ट खालामनायखौ अनामिकाया मन' होनना फरायगासिनो आं मन'नि कमेन्टखौनो मोनसेबो नुवा आरोना मा जाखो होननानै आं कमेन्टखौ नुवा आरोना ओमफ्राय आं मा जाखो होननानै ओइ मबाइल गंसेजों आं माने आइडिखौ चेन्ज खालामनानै आं बेलेग आइडिजों हाबफैबाय आरोना हाबफैनानै आं आं सनजित होनना बुंहरबाय आङो ओमफ्राय बिदि बुंनायाव आं गंनै मबाइल लाखादों नालाय आं गंनैयाव नायबाय थादों दै ओमफ्राय नायबायनायाव बे मोनसेयाव कमेन्ट फैबाय आरोना आं बिदि बुंहरनाय हाबजेननाय लोगो कमेन्ट फैबाय नेक्स्ट टाइमाव आं होननानै कमेन्ट हरबाय आंनि कमेन्टखौनो नुला आरोना राजा गयारिजों थांदोंमोन आङो माबानियाव अनामिकानाव आंनि कमेन्टखौ नुला आरोना ओमफ्राय सनजित गयारिनि कमेन्टखौबो नुला आंनि मेन चेनेल सनजित गयारिनि कमेन्टखौ नुला राजानिखौ नुला ओमफ्राय मन'ना ब्लु दङ ओमफ्राय आं सानबाय आरोना मन'आ आंखौ माबा माबि होनदोंमोन र' नोंखौ बाजै दाउलुरनो बाजैनो आब' अंकिनो खोन्थागोन मागोन होनना बुंदोंमोन आरोना ओमफ्राय खोन्थाफैखादोंबो आरोना इयो जेखिनि आब'नियाव दङ होननानै बेनिफ्राय जेनेबा जेबो नङा जेनेबा खोन्थादों माथो उफाय नङा होमबा खोन्थानायालाय बेनिफ्राय मा होनना बुंगोन नुला आरोना ओमफ्राय आं मन'खौ होनहरगासिनो मन' आं खालामबाय नामा हाइद खालामबाय नामा आं सोंहरगासिनो ओमफ्राय अनामिकाया बुरबकआ जेबो फरायनो रोङा हाइद स्पेलिंखौनो फरायनो रोङा उल्था माबा माबिसो फरायो आरोना उल्थासो फरायलागासिनो खिन्थाखौ लाबोबाय ओमफ्राय खोथाया बिदि आरो ओमफ्राय आंनाव ब्लु बिबाय आरोना आं ब्लु बिबाय आरोना होमबाबो आंना जाला आरोना होमबाबो दाबो आं नायबासो मन'नि कमेन्टखौ नुयो आं नुवा आरोना सनजित गयारि मेन चेनेलजों बिदि जादों आरोना घटनाया आं मन'खौ सोंगासिनो दङ मन' नों हाइद खालामदों नामा होननानै ओमफ्राय बिसोर मा बुजिखो उल्था बुजिबायदां माबा माबि उल्था बुजिनानै माबासो बेलेग जालांबाय आरोना घटनाया दे राजा दे बेनिफ्राय उल्था बुजिबायदां ओमफ्राय गैया माबासो जाबाय आरोना घटनायानो बोरैबा अननाय माबासो जाहैबाय मा होनना बुंगोन अनलायनाय जाबाय मा होनो सनजितआ आंखौ प्रान्जित सिनलांबाय सरि मन'आ ओमफ्राय आंखौ फंबाय साननाय बारा अनद्रायनाय मोनदों खोमा मादों खोमा आंखौ फंबाय लेंनो मालासो जाहैबाय आरोना खोथायानो आं जास्ट सोंदों आरोना माने आंनि कमेन्टआ मानो नुजायाखै होनना सोंदोंसोमोन आरो ओमफ्राय बियो बुरबक अनामिकाया बुजिया कमेन्टखौनो उल्था फरायो आं होनखाबाय ओमफ्राय दा
रागा जोंलायलायनाय जाबाय आरो ना गथ'निया इदि दायाथ' सानैनिबो नङा आरो ना सोरनि दाय दा बुं सोर मा बुंनो आरो सोरनो मा बुंबावनो आरो ना प्रानजित अनदोंना मैं आपको हाथ नहीं किया मोरा संजीत ओ मोरा साली तेरे को नहीं बोला रे तेरे को नहीं बोला हम मतलब वो मतलब बात की बात बोल रहा है गथ' गथ'निया इदि जादों आरो ना प्रानजित ओमफ्राय इनो बोरैबा जालांबाय आरो ना ओमफ्राय आं एबा मा होनना बुंगोन इदि रागा जोंलायलायनाय मोनसा मोनसि जालायलायनाय इदि जेबो गोनांथि गैया जेनेबा आंनि गोसो आरो ना आं जायनाव थांनो हायो आं माने हमना ला आं अनामिकानाव थानो हागौ अनामिकानावबो थाया जानो हागौ आंनि गोसो आरो ना इदि आरो ना मानो होनबा आं माने अनामिकाजों आंना मोनसे आइडिजों दंखायोमोन आरो ना आं अनामिकाखौ सापर्ट खालामखायो नालाय ओमफ्राय मिथिला आरो ना बेनिखायनो लोगोफोर जाय माने नों बांसिन जायखौ अनो आरो ना जायनि थाखाय नोङो मतलब अच्छा ओके बोल रहे हाँ सही मतलब इसलिए तो मैं बोलता हूँ जो अकेला जीने के लिए सिखा देगा इसलिए मतलब बेखायनो आं बुंगोन आरो ना बर'आव जायनि थाखाय माने आं एबा दसे समबाबो थांना थानो हाया आरो ना बैफोरबायदिखौ जों माने जायखौ बेसेन गोसा गावनि आंगोनि आंगो होननानै जायखौ अनो बैफोरबायदि मानसिया नोंखौ सानसे समाव माने हारसिं थानो फोरोंलांगोन मिथिबायना बे गियान आरो ना लोगोफोर ओंखायनो मालाबाबो गोसो गुवार होनानै रावखौबो अनजाया आरो ना जिन्दगियानो इदि आरो ना जोंना माबाया फैबा मिथिगौमोन एलं आल्ट्राया एलं फैयासै अनामिका बाजिन्दारना सन्जित बर' रायज्लायदो दे होनना दे रायज्लायबाय दायो प्रानजित सोंनायखौ खोन्थादो आरो ना आङो जाबाय सनाफोरना आरोना रायज्लायदों दे बुंदो अनामिकायाबो माने मा बुंनो बुंथ'ला आरो ना आङो सोरा था बाय मोरा ओ साली मोरा तू मत जाओ साली तू ऐसा मत करो यार मेरा फ्रेंड आंखौ सरि बिखाबाय बियो आं जेबो रिप्लाय होआखै आरोना अके आं माने रावखौबो गाज्रि मोना दे माने ओमफ्राय सन्जित ब्र आं दा बेजी आई एम ओनलि ऑन ओके ऑन हु मोरा संजीत बोला सैली ओके अच्छा और सैली बताओ खाना खवाखै हुआ गेप्सन ब्र ओके ओमफ्राय प्रानजित ओके ओमफ्राय माब्रै दे खोन्थाहरदो दे खबर सन्जित ब्र रायलायदो होनना रायलायबाय अशोक ब्रादार अन थैंक यू सो मच और अनामिका ऑन थैंक यू मैं नहीं जानता शैली बाजै बोल रहा है शैली बाजै गेप्सन नहीं जानता है बाय थादों बियो आं थेवबो गोसो हमथाना थाबाय थादों दा अके नंगौ प्रानजित थिगानो माने नंगौ आरो ना नोंनियाबो जोबोद मोजां माने इदि आरो ना जो मतलब पर्सन बोलने वाला बोलते रहने दो करने वाला करते रहो मतलब एक दिन बोलने वाला मतलब हार जाएगा और करने वाला करके दिखाएगा हाँ जाय बुंग्राया बुंबाय थानो ओमफ्राय नों आरामसे गावनि खोरोमखौ मावलांबाय थाबानो जाबाय माने बुंग्राया सानसे समाव सिरि जागोन आरो माबोरै सिरि जागोन होनबा नों मावनायखौ नुनानै आरो ना माने नों खामानिखौ मावलांबाय थाबाय नालाय बिदि आरो ना इसलिए तो मैं बोलता हूँ बोलने वाला बोलते रहने दो करने वाला करते रहो जिंदगी में सक्सेस होने के लिए ओनली लर्निंग एंड लिसनिंग एटीट्यूड होना चाहिए मतलब नोङो जिंदगियाव सक्सेस जानोबा बे मालाया जि बुङो बुंबाय थानो आरो ना डोन्ट केयार आई डोन्ट केयार ओइ मा र' मा खालामदों बेलाय
गेस जोबदोंमोन आरो फैदो गांजेमा गोसोना जाबाय दे ना हा सनजित मे किसी नहीं ते तू देखना मुझे ओके सानफ्रामबो नुबानो होनहरबाय थायोमोन ओंलै ओइ अनामिकाखौ बुजायलाय प्रान्जित अनामिकाया जेबो बुजियाना ओमफ्राय मुझे क्या हुआ हे बताओ मोरा संजीत गिब्सन ओके कुछ नहीं पहले हाय बेकार है साइली बेकार है क्या साइली बाजैया बुंनांदों एमटी अन थेंक यू थेवबो आं दाउलुर बाजैनावसो बुंना एलबिखौ गाज्रि खालाम मा बुंनो प्रान्जित ब्र आं बिरादनो सोरनिबा खोथाखौ माने एरसन एब्रम खालामनाय माबा आं बिराद बायो आरो ना आं बेफोरखौ एकदम सुखुआ आरो ना मस्थ' रागा जोङो आरो ना प्रान्जित नो टेनसन ब्र होननानै ओंखायनोथ' ना आं बिराद सुखुआ दै ओमफ्राय मानसिफोरा मा खालामनो सनजित तेरे दिमाग खराब हो गया साले मेरा दिमाग खराब हो गया आंथ' जेबो रावखौबो बुंग्रोआखै नामा आंथ' जेबो रावखौबो बुंग्रोआखैमोन सनजितजों आंबो रावखौ जेबो बुंग्रोआखैलै मिथिबाय ना मिखालाय मा होनोब्रा मा होनो मानसिफोरा ना मा होनो जेनेबा बे अनामिकाजों आरोना आंखौ माने मानसिफोरा माने अनामिकाया सनजितखौ बांसिन अनो बिनि थाखायनोलै मानसिफोरा अनामिकाया सनजितखौ अनो बेफोरबायदि आरोना कन्डिसना मानसिफोरनि साननाय थिंकिंफोरा आं बुहुत मानसिफोरनि एलबियाव गिदिंखुमाय दै ओमफ्राय आं बेफोरबायदि खोनादों आरोना बिदि नङा आरोना मानसिफोरनि साननाय थिंकिं बुहुत नेगेटिभ मिथिबाय ना मानसिया पजिटिभ आरो जेब्लायबो पजिटिभ साननांगौ जेब्लायबो नेगेटिभ सानो मोनसे एगजामपोल होनो आरोना हमना ला सासे सेंग्रा सासे सिख्ला एकदम खान्दा पेन गाननानै नोंनि लामा सेरजों थाबायलांदों आरोना हमना ला लोगो हमलायलायनानै खान्दा गाननाय सानैबो सेंग्रा सिख्ला लोगो हमलायलायनानै थाबायलांदों मानसिफोरा मा बुंगोन मा एसे गाज्रि गाज्रि कमेन्ट होगोन लोगो हमलांबावदोंसो होननानै गाज्रि कमेन्ट होगोन आरो मानसिफोरा नाथाय मा बिदा फंबायबोथ' जानो हागौ ना बिसोर सानैया बिदा फंबायबो जानो हागौ बिब' फंबायबो जानो हागौ आरोना लोगो हमलायलायनानै थांदों बिदि आरोना बेनिखायनो मानसिफोरा बांसिन माने फार्स्टआवनो नेगेटिभखौसो सानग्रो आरोना ओंखायनोथ' जेब्ला पजिटिभ आरोना बिदिबो जानो हागौ ना हमना ला सासे सेंग्रा सासे सिख्ला बाइकजों एकदमबारे स्टार्ट थांदों मानसिफोरा बुहुत गाज्रि कमेन्ट होगोन आरोना ओमफ्राय नाथाय हमना ला बिदा फंबायबो जानो हागौ ना बिसोरो ओमफ्राय बिब' बिनानावबो जानो हागौ ना बेफोरबायदि आरोना लोगोफोर जेब्लाबो जों माने नेगेटिभाव साननाङा आरोना पजिटिभ साननांगौ आरोना ओमफ्राय जेबो साननो नांला आगै सना आं अना प्रान्जित नोंखौ होनदोंना आगै सना आं अनोना प्रान्जित नोंखौ होनदों लड़कियों की दारू रहो ठीक होगा मोरा हाँ साली पैसा दे दो गूगल पे करके मैं दारू पिएगा दे जाबाय फंबायमोन सिरि थादों ओमफ्राय बाजै नोंखौ जेबो गाज्रि मोना आं मानसिनि साननाय थिंकिङा जोबोद गाज्रियाना सबसे नाम्बार वान मिस्टेक माने थिंकिं आरो जोंनि साननायानो सबसे नाम्बार वान मिस्टेक सबसे जोंनि नाम्बार वान मिस्टेकआ साननाय आरोना आं थांगोन थाङा गोनो गोथो माने थिंकिं आरोना थिंकिं
बुंनोसै नामा बेफोर आरोना बिदि आरोना मानसिया बिदिनो थैब्रा हमना ला सासे मानसि आरोना आंखौथ' न'आव रायबाय आं थैनोसै नामा आं मुलि जानोसै नामा मानसिया सानबाय थागोन लोंनोसैलां लोंना होबाय थैबाय गैला नेगेटिभ थिंकिंमोन बिदि आरोना बेनिखायनो नाम्बार वान थिंकिं जाबाय मस्ट सबसे नाम्बार वान मिस्टेकआ जाबाय जोंनि साननाय आरोना थिंकिं बेनिफ्राय जाबाय Namora komen poro oke Pranjina nece ओइ सनजित ब्र दाउदै di जाबाय दे सनजित ब्र अके Pranjina मा होनखो बाजै अके सनजित ब्र जाबाय दे अके आब' अनामिका मा ओंख्रि आरोना बावदो सनजित ब्र आं दुखु मोनोलै सनजित ब्र हामा होनदाना अके थिगसे कमेन्ट परो मरा अके पराय दाहाय आं सनालिनाव जेबो कमेन्ट हराखै आं बे थानायखाय बोरैबा मोनदों आं नो थेवबो ना टु सेट हो मरा सनजित बाय बाय अके साइले अके बेलेग खोथा रायलायदो नावना आंबो बिना एसे जादोंमोनलै प्रान्जित आंबो बिना एसे जादोंमोनलै प्रान्जित ब्र नावना माने नै आरोना लोगोफोर जोंना मानसिनि जिन्दगि मतलब इंसान का जिंदगी आज से काल नहीं है मतलब जोंनि मानसिनि जिन्दगि आरोना दिनै दं दिनै दं गाबोन गैया आरोना मिनि खुसिथा इन्जय मिनि खुसिथा आरोना गासै लोगोफोरजों मिलि जुलि आरोना मिलि जुलि थानांगौ आरोना ओमफ्राय मैल' गेमिं हेल' हाय मैल' गेमिं मस्ट वेलकाम स्वागत है मोरा है तु सनजित हा तुम्हें मोरा आं सनालिखौ बिदि नङा सानदों आं थेवबो दाना सोरना नेट गैयारा आंना नेट गैयादांलै माबोरैथाय आंना नेट गैया नामाथाय आंबो बिराद दुखु मोनदों सनालिखौ बुंनायखौ प्रान्जित नाब्ला सनालिखौ सोर बुंखो आरोना सोर बुंलायखो एसे खोन्थाहरदो आं खोनायासै आरोना मा नाम दो आजकल मेरी से बात करते नहीं तो मोरा तुम साइले नहीं है मतलब बात करता है साइले बात करता है चलो साइले बोलो क्या कर रहा है अभी खाना पीना बनाया कि नहीं बनाया और कैसा हाल चाल बोलो साइले मतलब रोना नहीं चाहिए मतलब हम लोग का मैं ये बोला ऐसा मतलब रोना नहीं चाहिए मैयानि दिनाव आंजों नांलायनाय